ओंख्रि संनोबो जेबोआनो गैया आफायाबो जेबो ओंख्रिखौनो लाबोआखै। देहायलांसि मैगंखौनो एवना होनोसै आं। थास' आथिंबो नागिरदोंमोन थास' आथिंखौनो मोनासै। जमुना मादै दाना औ मा हेलांसिखौ मा खालामनो नागिरदों एवनो नागिरदों नामा? औलै मादै जेबोआनो ओंख्रि गैया माथो संनोबो। आफाया जेबो मैगंखौनो बायना लाबोआखै जेबोआनो गैया संनोबो। थास' आथिं नागिरबाय गैया थास' आथिंखौबो मोनदिया। हेलांसिखौ नुनानैनो खाना लाबोबाय आं बेखौनो एवना होनोसै। हा जेबो हाथाय खालामा होनबा नोंसा आफाया? गैयालै सप्तासे सिगां आलु लाबोदोंमोन खोना सेरसे बेनिफ्राय पटल एसे लाबोदोंमोन लेस्रा एसे जोबजोब्बाय। मैयाबो दिंखिया खानानै बेखौनो जाबाय। दिनैबो आरो नै बे हेलांसिखौनो जानोसै। ओंखाम गोजाबाबो आफाया जानो नागिरा मा ओंखाम गोजा होनो। बेनिखायनो आङो मायबा मोनसेबाबो खानानै लाबोनानै संना होयो बा एवना होयो। हा नोंलाय अबावथ' मोननो सिख्ला गथ' बियो बुजिनांगौ ना लाबोनांगौ। बुजियालै आफाया रायोसो आंखौ माथो खालामबावनो आरो खबरबो लानो फैया बेथो गथ'खौ रावबो। मादै खबरखौलाय लानो फैदोंमोन बिबारि आब'मोना आंखौ मैया। बेनिफ्राय आङो रागा जोंनानै माबा माबि बुंफ्लांनानै ओमफ्राय आरो बिसोरबो बोरैबा मोनबाय जिरायनो होदोंमोन जिरायासै थांनायसै। मानोथ' माबा माबि बुंनाय नोंलाय बिसोरखौलाय मोजाङै मालाय खबर लानो फैदोंमोन। मादै आं बिसोरखौ रागा जोङोलै मानो होनबा बिसोरखौ निमाहा बिनो थांनायावनो बिसोरनि थाखायनो आइया थैलांदों। सानसेखालि आइया मबाइलावनो निमाहा बिदोंमोन बिनायालाय थेवब्लाबो बिसोरो मोजाङै रायज्लायाखैमोन। बेनिखायनो आइयाबो सानबाय थांनानै निमाहा बिबाथाय मोजांद्राय जागोन खोना होननानै थांबाय बिदिसो जाबाय। नोंसा आइया बेथो निमाहा बिनो थाङाखैमोनलै बिसोरखौ बिस मुलि होनानै बुथारनोसो थांदोंमोन। आं दा नोंनो बोरै खिन्थानो आंबो आब'खौ मानो थांनो होनायमोन देनाय आंबोथ' बादा होनो हायोमोन ना। दा आब'आसो थैलांबाय आंबो आरो थाइसे थाइनै मोननोबो हानाय होननानै बादा होआखैमोनलै। बिसोर थैजोबबाथाय आंनोबो एसे सम्पति होगोन होनदोंमोन ना आब'आ बेनिखायनो आंबो लब जानानै जेबो बुङासैबो। आदै नंगौना नङा देनाय बिसोरनि थाखाय थैबायना जों आइया। माबा नोंसा आइया निमाहा बिनो थांमारनायमोन होनबा? औ मबाइलावनो निमाहा बिदोंमोनबालाय मानोथ' थांबावनांगौ नोंसा आइयाबो। बिसोरो मोजाङै रायज्लायाखैमोन आइजों बेनिखायनो थांदों। ओमफ्राय आरो आलासिबो जानो थांथाराखैमोन नालाय बेनिखायनो आलासिबो जानो थांदोंमोन निमाहाबो बिनो थांदोंमोन। थेवब्लाबोथ' बिसोरो निमाहा बिनो फैहोनाखैमोन ना निमाहाखौलाय बिसोरो होखागौमोन खोना। आब'आनो मानो थांनांगौ देनाय दा बिसोरो लिंनायबासो बेलेग बाथ्रामोन लिङाखैबोमोन ना। थेवब्लाबो आरो बिसोरनि थाखायनो थैनाय रखम जादों। आबौआ फैनो जाथ'वाखै नामा आबै? जासिगोन र' आबै। ओमफ्राय नों दा हाबा खालाममारला होमबा? मोजांथारमोन आं दिन्थिना होनाय खैनाया दाबो हाबा जायाखै दाबो नांगौबा लाबोनो हागोन बेथो आङो जगाजग खालामना होगौमोन ना। औलै आबै आंबो हाबा खालामबा मोजां मोनसिगोन आंबो हारसिंसो जायो बाजै नांगौमोन आंनो सासे। माबा आबै आङो मैया आदाखौ बुंदोंमोन आदा बाजै लाबोदोलै आं हारसिं जाथारो होनदोंमोनलै ओमफ्राय बियो सिरि सिरि थादोंसो। सिरि सिरि थानाय होमबा लाबोसिगोन खोना एबारो आं बुंबावगोन र' खेबसे। आबै बुंनाय लाइमोन बाजैयाबोथ' फैखालायानो बाजै नांगौथ' सासे आंनोबो आरो आदायाबो जेबो बैसोआनो जाथ'वाखै 30 बोसोरानो जायाखैनो आदाया। हाबा खालामनांगौथ' आरो मानोथ' दांगुआ बालन्दा रखम थाबाय थानो बेलाय। औ नंगौबो दे आबै। ओमफ्राय आबै अम्बिके आं नोंनियाव मोनसे बाथ्रा सोंगौमोन गाज्रि मोनाबा। मा बाथ्रा आबै? नोंखौ न'निफ्राय रावबो नागिरनो फैमाराखै होमबा? गैयालै आबै आंखौ रावबो नागिरनो फैयाखै दिनैहालागै आरो आंखौलाय मानो नागिरनो फैनो आं असे फिसाजो नङाना। औलै आबै असेया हाजारबाबो बेलेग जायोलै। औलै आबै फिसालाखौ मोननायनिफ्राय आंखौ एसेबो नायनो हाया जादों जों आइया। आंनि आइ नङा देनाय आंखौ फिसिनोसो लांनायमोन थेवब्लाबो आं गावनि बिमा सानोमोन आरो दाबो सानो आङो दाबो आइखौ गोसोखांबाय थायो आबै। उन्दैनिफ्रायनो एसेबां देरबोबाय गोसोखौथ' खांखागोन देनाय। आंथ' दाबो असे सानो र' नाथाय बिसोरसो आंखौ खांजानाय होननानै सैला।
आबैसो माथो। औलै आबौ न'आवलाय बेसेबां थाबाय थानो बेनिखायनो नोंसानाव फाखोसे गिदिंनो फैदों र'। दे मोजाङानो जादों दे आबै सम सम फैबाय थानांगौ आगै अम्बिकायाबो हारसिं थायोना। हा बेनिखायनोथ' फैबाय थायो आरो आङो आबौ गावगाया बिहामजोबो लाबोदोलै आबौ लाबोदो बेसांथ' बेफोरबायदि थाबाय थानो आरो नोंना बैसोआनो जायाखै जेबो आं दाखालै बुंनाया दाबो हाबा जायाखैथ' दाबो लांथ'वाखै रावबो नांगौबा लाबोदो नोंनो आबौ आं नों नांगौबालाय जगाजग खालामना होगोन ना मा बुङो आबौ हा आदालै लाबोदोना बाजै गोदान लाबोदो आंबो हारसिंसो जायो। बेथ' बे र' अम्बिकी आबैखौथ' सानसेबाबो हाबा हरखानांगोन होमबा नों हारसिंसो जागोन माथो आबौ नोंनो सोर सानफ्रोमबो संना जाहोगोन हा बेफोरबायदि हारसिं थाबाय थानाङाहाय आबौ बैसो गैयाबाबो बेलेग बाथ्रामोन बोरायबाबो दा नोंहा जेबोआनो बैसो जायाखै माथो 30 बोसोरानो जायाखैनो हा नोङो दांगुवा बालन्दा रखम थाबाय थानोसै आरो आबौ दे जागोन दे आबै माबा आबै आङो लाइमोनखौ आरो खेबसे लायनो थांबावगोन जुदि बियो फैया होनो अब्लानिया आङो हाबा खालामसिगोन दे। दे आबौ दे आङो नोङो सोंनो थांग्रो दै बेनिफ्राय आंनो खबर होबानो जाबाय जुदि लाइमोन बिहामजोआ फैया होनो आङो होमबानिया आं नायनाय खैनाखौ जगाजग खालामनानै नोंनो होफैनोसै। दे जागोन दे आबै अम्बिकी आबैनो साहा होदोंना होआखै? होबाय आबौ होबाय दहायनो लोंखांबाय आं फैबाथाय आबै अम्बिकीया सानफ्रोमबो साहा फुदुंना होखायो बेथो गथ'आ। ए दे होमबा आबौ फिक्स खालामथार दे। औ जागोन दे आबै। दे थाथ' थांसै आंहाबो न'आव थांनानै जि सुहैनांगौ। अ दे थां आबै। हेलौ मा खालामदों? आङो थुन्थ्रानि आदार होदों र'। अ दिनै मा बिबारिया गैया नामा? दङ र' बेयो थोरसि सुगासिनो आं होदों र' दिनै। अ हा ओमफ्राय नोंहालाय माथो आंनो फनखौनो हरथारा आंसो हरबाय थायो मानो? नोंनो हरबाय थायो नालाय बेनिखायनो आं हरनाय जाया। इस आंखौ गोसोखाङा खोनालै नोङो? थांलाया थायो आरो थाङो दे। ओमफ्राय दिनैनि खौराङालाय माथो? दङ दे मोजाङैनो दंथ'यो दे ओमफ्राय नोंहालाय? आंनियाव गाज्रिबो मोजांबो। ओमफ्राय राहुल नोंसा बिनानावफोर दंना गैयालै आं सोंनोनो बावबाय थायो। बिनानाव गैयालै आंना फंबायसो दङ। अ नोंसा आइयालाय माथो खालामदों? दङ उन्दुथ'ना दङ आइनोबो बिहामजो नांसिगोनलै। ए नंगौ नामा खैना नागिरदो होमबालाय? आजिखालि माथो रावखौबो मोनला बुकिं गोजा मालाय। औ आजिखालि बुकिं गोजाथ'र' खैना नागिरबाबो थाब नागिरना मोना बर नागिरबाबो थाब बर नागिरना मोना। औलै मुस्किल जाथारबाय। नोंहा गार्लफ्रेन्ड गैया होमबा? आंलाय गार्लफ्रेन्ड थानाय रखमसो मोनोमोन। गार्लफ्रेन्ड थानायमोनबा आं नोंजों रायज्लायनानै थाङामोन। मोनगोन दे मोनगोन। अबाव मोननोलै जोंफोरखौलाय सोर गोसथोनो? मानो गोसथोआ जानो आयु माबायदि बुंथारो। थोआलै जोंफोरखौ रावबो फसाया माथो। फसायगोनलै थुग्रा हेन्डसाम सेंग्राखौनो फसाया जानो आरो। मोनथिला दे आरो फसायबाथायलाय दाहालागै गार्लफ्रेन्ड जागौमोन माथो। मोनगोन दे लासैनो। औ रनाय दे जोंना राहुल दोनथ'नोसै दे आंखौ बिबारि आगै लिंहरदों र'। दे लाइमोनखौ सोंनो नागिरबाय नोंना बयफ्रेन्ड दंना गैया होननानै नाथाय सोंनोनो हाया माथो आं साहसआनो जाया। लाइमोननिया बयफ्रेन्ड दं खोनालै नेर्सोनाबो आंजों गाज्रि जाना थाबाय दा सोरनियाव सोंनो बे नेर्सोनाबो बाजैजोंसो सोग खालामनो मोनबाय होनबा आंखौबो गावनि बिनानावानो थंगालिथार। आं मोनथिया आं लाइमोनखौ मानो एसेबां लाइक खालामो बियो आंखौ लाइक खालामा आं जेबो मोनथिया नाथाय आं बेखौ जोबोद लाइक खालामखायो। जुदि लाइमोननिया बयफ्रेन्ड दंखायो मा जागोन देनाय आं जोबोद दुखु मोनगोनलै आं गोसोखौनो असान्थि मोनलायगोन। सोंनोबो साहस जाया। आं एबार सोंगोन खोनालै लाइमोनाथ' आंखौ सोंबायानो गार्लफ्रेन्ड दंना गैया होननानै नाथाय आंबो जुदि बेखौ उल्था सोंफिनो बियो आंखौ डाइरेक्ट मोनथिखागोन आं बेखौ मोजां मोननो नागिरदों होननानै। लाइमोन आं नोंखौ जोबोद मोजां मोनो लाइमोन
नों आंखौ मोजां मोनो ना मोना आं मिथिया। नोंनि रायज्लायनायफोरावनो गलिलाङो आङो। मा एसे मोजाङै रायज्लायो नोङो। दिनैहालागै आङो एसेबां मोजां सिख्ला लोगोखौनो मोनफेराखैमोन। थंगालि गोजासोमोन। नाथाय नोङो लाइमोन एसेबां मोजां। मा एसे अनथावथाव नोङो। नुनायावबो मोजां, गोसोफोराबो मोजां आरो इमान मोजाङै रायज्लायखायो। आंखौ लिंहरनायमोन बिबारि? औ लिंहरदोंमोन थर' आब' अबाव थांखो होननानै। हराबो थाङाखै, थुमथानोनो आदार हैनो थांदोंमोन आं। ए ओमफ्राय आरो थुमथानो आदार होबाय थानायावनो राहुला फन खालामबायना, ओमफ्राय आरो बेयावनो रायज्लायबाय, बिदियावनो गोबाव जाबाय। राहुला मालाय नोंखौ फन खालामलायोना? औ खालामो खालामनायालाय, नाथाय आं खालामा दे, गावगायासो खालामो। नोंजों रायज्लायनानै मोजां मोनो खोना आरो फसायोबो खोना नोंखौ। आयु फसाया मानो फसायलाबानो ओरैनो रायज्लायो आरो लोगो रखम। मोनथिला दे आरो नोंखौ फसायखायनोथ' फन हरबाय थायो, आं रायज्लायनाय खोनाबाय थायोथ'। हरो हरनायालाय, थेवब्लाबो लोगो बायदिसो रायज्लायोलै। अ दे गार्लफ्रेन्डलाय दंना गैयानो बिनियालाय? गैया होनो, गैयासो जागोन ना, दंखोना? मोनथिला दे आरो दंबो जानो हागौ गैयाबो जानो हागौ। आजिखालिनि मानसिफोरा थगायोना। थगायनानै गोसोथोयोना। औ सोरबा सोरबि बिदिनो थगायनानै गोसोथोयो गैया होननानै। बयबो नङा देनाय बेफोरबायदि, थेवब्लाबो सोरबा सोरबा बिदि आरोना थगायनानै गोसोथोयो। औ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे। गाबोन भिडिअ हगारनो हायाबो जानो हागौ, माने सम मोनाबो जानो हागौ दे आङो। जुदि सम मोनोबा हगारगोन, ओमफ्राय मोनाबालाय हगारनाय जाला आरोना लोगोफोर। दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो दे, थेंक इउ।